उन्दुलांखोदोंमोन आङो। सोरांबाय नामा? सोरांबाय। दासिमबो सफैयासै बिसोरो। आंखौ थगायबाय बिसोरो। रादायखौ लानानै थांबाय बबावबा। आंखौ थगायमारबाय बिसोरो। रादायखौ गामियावसो लाना थांबाय खोमा बिसोरो। आंनो खेबसेबो खोन्थायासै। एसेबां गाज्रि मानसि बिसोरो। थांमारबाय बिसोरो, नङाबा फैगौमोन। आंखौ गारना थांबाय। रादायखौ लानानै थांबाय। सैतानफोरा। खोनसाला नोंसोरो। सैतान नोंसोरो, गाज्रि गोसोनि मानसि। आंनि हौवाखौ आंनो खिन्थायालासे नोंसोरो गामियाव लानानै थांबाय नोंसोरो। आं मिथिगौ नोंसोर लाना थांबाय, गामियावनो लाना थांबाय। नङाबा नोंसोर फैगौमोन। बेबायदि थगायदों नोंसोरो आंखौ। नोंसोर मोजां खालायासै। पापिष्टफोर नोंसोरो। पाप जागोन नोंसोरो। आंबायदि मेगन नुयि मानसिखौ नोंसोरो थगायनानै बेबायदि थांदों। पाप नांगोन नोंसोरो। आंनि हौवाखौ जुदि आंनिफ्राय गोजान खालायनानै नोंसोर लानानै थांनो नाजादों। थांदोंबाबो नोंसोर पाप नांगोन नोंसोरो। पाप नांगोन आंखौ बेबायदि खालायनाया। आलाय सिलाय नोंसोर आंखौ गारनानै थांदों। आंनि हौवाखौ आंनिफ्राय गोजानाव लानानै थांबाय नोंसोरो। पाप नांगोन नोंसोरो। पाप नांगोन। नोंसोर मोजां खामानि मावासै। मोनथिबायना सुदेम आरो रादायनि बिमा। नोंसोरखौ माब्लाबाबो निमाहा होआ आङो। जुदि नोंसोरो आंनो खिन्थायालासिनो सिरि आंनि हौवाखौ गामियाव लानानै थांदों। बे नोंसोरनि थाखाय गाज्रि खोथा बेफोरो। सानसेबाबो नायफिनगोन आं नोंसोरखौ। नायनानै लागोन आं। नोंसोर आंखौ बेबायदि खालायदोंना, फिननाय होगोन आं नोंसोरनो। नोंसोरबो नुगोन नोंसोरो। आंखौ बेबायदि खालायनानै नोंसोर मोजां खामानि मावासै। मोनथिबायना? मोजां गोसोनि मानसिया बेबायदि खालाया। मानसिखौ बेबायदि खालाया। खोन्थाया हसिया बेबायदि हौवाखौ बेबायदि गोजानाव लानानै थाङा। मोनथिबायना? नों मा सानदों सुदेम? नों मा सानदों? आंनिबो हौवा, बियो आंनिबो हौवा। मोनथिबायना? नों आंखौ थगायनानै बेबायदि सिरि लाखोमानानै थांदों। आंनि हौवाखौ खारग'आनो। आंनि आखाइनिफ्राय खारग'आ। नोंखौ नायगोन आं। मोनसे बाथ्रा गोसोआव लाखि सुदेम। खाफालाव लिरनायखौ रावबो खोमोरनो हाया। मोनथिबाय? आरो बे खाफालखौ आंनो लिरगोन। मोनथिबायना? नों आंनि हौवाखौ लानानै थांदोंना आंनि गोजाननिफ्राय। सानसे समाव नोंनि हौवाया आंनियावनो फैफिनगोन। मोनथिखा आंखौ दिनै बेबायदि खालायदोंना नोङो। इसोर दङ आंजोंबो, इसोर। आंखौ नोंसोर बेबायदि खैफोदाव खोख्लैदों नोंसोरो। आंनि हौवाखौ नोंसोर बेबायदि आंनो खिन्थायालासिनो सिरि लानानै थांदों। बिराद गिदिर भुल, बिराद गिदिर गोरोन्थि मावदों नोंसोरो। गोरोन्थि। आंनि थुबसे मोदैनि हिसाब होनांगोन नों सुदेम आरो रादायनि बिमा। नोंसोर सानैनि खामानि बेफोरो। आंनिफ्राय आंनि हौवाखौ गोजानाव लांनाया नोंसोरनिनो खामानि। नोंसोरनिनो। आंनि थुबसे मोदैनि हिसाब लागोन आङो। मोनथिबाय? हिसाब लागोन आङो। हिसाब। थां, जेराव जेराव लाना थांदों लां। मोनथिबायना? सानसे समाव फैफिनगोन आङो। आरो रादायाबो आंनियावनो फैफिनगोन सानसे समाव। नायबाय था। जेराव थाङो थां, लाना थां। बे समखौ नेनानै थागोन आं। माब्लाबाबो बावगारा आङो। दिनैनि बे समखौ माब्लाबाबो बावगारा। नोंसोर आंजों माबायदि खालायदों बेफोरखौ बावगारा आङो। सानसेब्लाबो हिसाब लागोन आं। आंनि हौवाखौ आंनिफ्राय खावना लांनानै नोंसोर आंनि गोजौआव दुखु होदोंना, बे दुखुखौ नोंसोरबो सानसेबाबो मोनफिनगोन। आंनि दुखुखौ आं सहायदों जेरैबायदि, नोंसोरबो सानसे समाव सहायनांगोन। मोनथिया? औ देलाय, नों सफैबाय, स्टेसनाव दं। सफैबाय। बेनिफ्राय बेखिनिखौलाय मादो फैगोन दालाय? पम गारियाव फैनोसै? औ, पम गारि मोनबा बेयावनो थांसै। बेनिफ्राय आइया ट्रेनावनो बेसेबा खिनो ओंखारदोंमोननो। खिनो थांदों र' सानैदों, बाबुजों बिजों। दे होनब्लालाय फैबाय था। औ, थांगासिनो र'। नोंलाय अबावथो दं? आंबो नै दं, लामायावनो दं। दे नोंसोर फैबाय था, नोंसोरखौ नेगासिनो आङो। आं रेडि दोनखादों दे। साफा खालामना दोनखादों न'फोरखौ। औ, दे थांगासिनो। जेनथेन गामि सफैथारबाय दे। दासो गोसोखौ गोजोननाय मोनबाय। नै रादाय, न' सहैसिगोन जोङो। नों सिनायदोंना सिनायाखै रेलवे स्टेसनखौ? हो? न' मोनसिगोन। दिनै एसेबां समनि उनाव न'खौ नुसिगोन। नङाबा माबोरै जाना दङ।
दिनै एसेबां समनि उनाव न'खौ नुगोनखाय मिनिनानै थानो हाला आङो खुसि मोनसिदों साला बे दाउग्ला लान्थाया सैमा जाग्राया साला दासिमबो खामानिखौनो मावनो हायासै साला मेगन होफैगोन होननानै आंनि फैसा माखासेखौ जाजोब्बाय साला फाफि सैमा लेनजाया ओरैनोसो बुंख्लाबबाय दं खोमा बियो सैमा बांग्राया साला फैसा मोनजानो होननानै बे साला लान्थाखौ र' आंनिफ्राय फैसा जायै खारग'नो सानदों नोङो लान्था नोंखौनो र' गारा र' आङो नै लान्था जुदि नोङो फैसा जानो थाखाय बेफोरखौ खामफ्लाबाय दङ खारग'खाया खिन्थु नोङो आंनि आखाइनिफ्राय आंखौ सिनायाखै नोङो हालासो आं हाला आं फाला मा फाग्ला गाख्रबबाय दंलै फाग्लासो नुदों नोङो हो ओजों लान्था सैमा लानजाया सैमा जाग्राया आंखौ थगायबायसो दंबायदि मोनदों आं सालाया दासिमबो मेगन होफैगोन होननानै थाइसे मेगन होफैनो हायाखै सैमा बुन्दाया साला नोंलाय माथो बुंदोंमोन नोंखौ रावबो थगायनोनो हाया होननानै दालाय माथो लान्थाजों थगायजाखौ आंखौ थगायनो आंसो मानसिफोरखौ थगायो आंखौ थगायनो हाया इजियावनो मोनथिबाय बे लान्थाया आंखौ थगायदोंब्ला बियो खारग'खाया बिनि मेगनखौनो बख'नानै फानगोन आं साला होमब्लालाय होदो लान्थानिखौनो बख'नानै नों फाल्तु मोनदों नामा बेयाव फाल्तु बाथ्रा बुंफैबाय थानाङालाय बेयाव टेनसन जानायफोराव बेयाव दिनैसिम साला कर'रपतिनि मालिक जानो हाला बे थाइसे मेगनखौनो मोनला मेगन थाइसेबाबो होनो हानायमोनब्ला दिनैसिम रितुनि भाराबा जोंनिसो जानो हागौमोन सालानि फाफिस खोमा आंबो साला मोनसेबो खामानि जाफुङा आफा आंनाव मोनसे आइडिया दङ मा आइडिया आफा रितुनोथ' मेगन थाइसेबाबो जायोना जेनेबा मेगन थाइसे नुब्लानोथ' जागोन ना नै रितुनो नों मेगन थाइसेखौ होदो आरो नों गाव थाइसे लाखिदो मा होनदो साला सैमा नोङा औ मेगन थाइसेबानो नुयोब्लालाय माथो नोंनिखौ होदो बेनिफ्राय कर'रपतिनि मालिक जादो नोंनिखौनो होनो हाया सैमानि जात साला मेलेम गैयि हो नोंनिखौनो हो होआ आङो मानो होनो कर'रपतिनि मालिकबो जाया मेगनबो होआ आं रावनोबो होमब्लालाय मा नोम्फा खर'थ बुंदों नोङो होआबालाय आं होगोन नामा नोंनोसो फैसा नांगौ जादों बांद्राय नोंहासो लफिया बारा साला सैमानि लेनजाय सोर फैसानि लबिया बारा हो नोंनो आङो दानो कर'रपतिनि मालिक जानो हाबा फैसा मोनबा बि लांबाय थागोन खोमा आंनिफ्राय आंखौ लफिया बुंनो फैदों माथो जानो मेगन थाइसे गैयाबालाय नों नुनोथ' मोनगोन नों आरो बोरायबाबो थैबाबो लस गैला मा होनदों सैमा थैबाबो लस गैला हो फाफिनजात फाफिसो नोङो फिसा नोङा आंनि खोब मोजां गाबा सैमा साला नोंजोंबो रायज्लायना बोरायखाबाय दे नोङो होबाथाय होजासिगौ बेसे बोसोर थांना थाबावगोन नोंलाय बेयावनो जानोसै न' मोनखासिगोन जागौमोन आं रुटि र' होमब्ला आइयाबो जाहैनो नामा रुटि औ आंबो जानायासो हामगोन नामा बिराद ओंखाम उखैदों आंबो खर' सर' गिदिंलाय लांबाय थ' होनबा एसे रुटिखौनो जाहैनोसै र' होमब्ला आं जाला दे आइ नोंसोर सानैबो जाहैथां आं बेयावनो थाथ'नोसै नों उखैयाखै नोंबो माथो जेबो जायाखै हरनिफ्रायनो ने फैसा गैला दङ आयै आं जाला दे न'आव थांनानै जाहैसिगोन संना नोंसोर जाहैथां दे होमब्लालाय जोंफोर जाहैनोसै थौ आबौ थौ एसे जाहैनोसै थौ फै आबै हेलौ औ सन्जिब नै सफैबाय दे जोंफोरो नै औ नै दासो सफैदों बाजै खोथायाथ' एसे माबोरैबा जाबायलै बाजै मा जादों मा जाखो माबालै बाजै उन्दैया नागिरनानै फन खालायदोंमोनलै आंनाव रितुआ फन खालायनाय औलै बाजै थगायबाय आङो मोनथिया होननानै रितुआ नोंखौ फन खालायथारदों आरो मा होननानै सोंनाय नोंखौ नों मायबा खिन्थादों नामा मायबा खिन्थानाय बेनोथ' खिन्थायाखै बाजै थगायबाय आरो नोंसोर थगायनो होबाय नालाय थगायनाङा माबोरैबाबो मोनबायलै बाजै माबा आङो माथो खालायनो उफाय गैया जोंबो थगायना फैनो गोसो गैयामोन जालांबाय आरो बेबायदिनो उफाय गैयाना औ ओमफ्राय मा होननानै सोंनाय बियो रितुआ माब्ला फन खालायनाय नोंखौ बाजै नोंसोर जेनथेनसो खारग'बाय रितु बाजै मोना नोंसोर थाग्रायाव नागिरना थांदोंमोननो मैया नोंसोरखौ मोनाखै होननानै फन खालायहरदोंमोन आंनाव बेसेबा गोबाव नेदोंनो फुंनिफ्रायनो बिसोर लांनो फैदोंमोन आरोना होनबा माबोरैबासो खारग'बाय माथो मैयानो ओंखारबा मोनब्ला माथो फैनोनो हानाय नंलामोन रादायखौ लाबोनो हानाय नंलामोन औ बाजै बेनोथ' बेनिफ्राय नोंलाय मा होननानै बुंनाय
आं आरो मा बुंनो जेबो रायज्लायथ'वाखै आं मोनथिया होननानै बुंबाय आरो ए रितुआ दासिम मोनथिबाय खोमा ना जोंफोर गामियाव लाना फैबाय होननानै औ दासिम मोनथिबाय जानो हागौ रितुआ गाबनाय नामा गाबै गाबै सोंनाय नोंखौ औ गाबदोंमोन ए बेनिफ्राय नोंसोरलाय दालाय अबावथ' दङ न'आव सहैबाय ना रेलवे स्टेसनावनो नै स्टेसनावनो र' आइमोना एसे माबा जानो थांदों थांसै र' जाखांनानैनो अ दे उम मा जाबावगोन बिसिनि न'खरजोंबो सोरखौ मा बुंनोसो जायो आंबो दा आरो बाजै उन्दैया मा खालायो मा खालायनो रितु आंनि गोसोआबो दुखु मोनदों नोंखौ बेबायदि बुङालासिनो फैनायनि थाखाय नाथाय जोंबो मा खालायबावगौमोन जोंनि आखायावबो जेबो राहा लामायानो गैयामोन नोंखौ बेबायदि खालायनायनि अनगायै नोङो गाज्रिमोन आरो उफाय गैला आङो रादानि मोजांखौ साननानैसो बेबायदि खालायदों आं मोनथिगौ दा नोङो जोंफोरखौ बेसेबा गाज्रि सानदों गाज्रि नोजोरजों नायदों नोंथ' आंखौ ओरैनोबो सैखायामोन दा आरो बांसिनसो सैबावनाय नङा नोंनि गोसोआव आंनि थाखाय बेसेबा गाज्रि बाथ्रा हाबसिगोन गाज्रि बाथ्रा सानसिगोन नों रादाय आंखौबो निमाहा हो आं रितुनो जेबो खिन्थायालासिनो बेबायदि फैबाय आंबो नोंनि मोजांनि थाखायसो खालायदों नों मोजां जानायनि उनाव नों रितुमोनखौ नायहैनो हागोन आं जेबो बेबायदि नोंखौ बाधा होआ नों नोंनि गोसो बायदि खालायनो हागोन दा खालि नों मोजांल' जादो बेनिखायनो आं नोंखौ लाबोबाय नाथाय बेखिनि बाथ्राखौ रितुआ बुजिनाय नङा आरो बे गोरोन्थिसो साननानै लागोन